मानसिफोरा माने मानसिफोरा लोगोफोर हेबनो लुबैनानै माने ओरैनो नेवमानखौनो दाउखौनो जाजोब्बायनो ओइ फिसाखौसो हमबाय सैतान गोरोंसो फिसाखौसो हमो लोगोफोर होनदोंना फिसाखौसो हमखायो थेवबो आं होननाय बाथ्राखौ लानांगोन ना नोङो जायाबा थालै आंखौ रुवाथि मोननाङा ओ बारो मा माले सा लोंनाङा होमबा हो मा मावदो इमान बयनो उथिना सा लोंनो नेबाय थानाय आरो इमान दलि उथियाखैलाय है दे सा लोंनांगो मा रोंनांगौ होनदो दे थाबनो दिनै फुजा दङ ना आरो गामिनि फुजा होनायदों लोगोफोर अखा हाबाय बोरै जायो फुजाया एकदम अखायानो अखा खेबसे गोरोबथारबाय जागाफोरानो लामा मानि हाब्रु जाजोबना दङ दे फुदुं नै साया मा सा लोंनाया सादा नालायखो दहायनिफ्राय सानै नै दासो सादाना दोनबा जायो नामा मा दोनफै सानै नै आंनि हाबाखौ नुवाखै नोङो एसे गोबावनिखौ फुङाव माय नुखास्लायनांगोन नोहाय लों नै सान्दुं दंसिगो र' बोथोरा मेरे गम थांदो गाबोनो दिनै रबिबार थानानै गाबोन फुङाव समबाराव जिमिया मा गांदो नोंबो सा गांद' थाद रायदावबा माबा गाबलाबायो आंग्राव नोंनिया लाल साहा जोंनिया गाइखेर साहा गाइखेर साहा लोंनो हायो दाबो जायाखै हा दाबो जायाखैलाय इमान गोबावनिफ्राय नेबाय थाबाय आङो दहायनिफ्राय नेदो गोबावनिफ्राय नेख' आंनि हाबाखौ नुदो नोङो 1 घन्टानि बारा जाबाय आं दुना थानानै मिथिबाय मा दुनानै नोंखौ नेनासो उदुदों आङो आंहा खत्त'क हाबा मावदों दा जाबावाखैसो फारसेनिफ्राय जाबाय जायाखैलै र' स्टाइल आं खामनानि जाबाय आं मोजां खामनानि रे र'ना है जाखाया मोजां नङा मिनाङायाव मान गोबावनि मानो इदि नोङो मोजां आंखौ माबा खालामबाय थानालाय लब्राबो थाखो लबर नोंसो इदिनो खारना ला लासो मोजां मानि दिलै बालनि इमान गोबाव लोगोफोर दहायनो नेदों आं माने 1 घन्टा जालांबाय मा थांनायलै दे खामला थप खाम थप खाम मामा खालाय सिलाय साला धर मान खायसो अखा बोथोराव गादेरला बुदेरलानो बोरमा लायो आरो न' खानाबो दोना बोरमाफोरखौ एगार होगोन मा जाखो इनियाबो खारनाया है आं नेनो बायो दे मा जाखो हाव मा दख'ना गानस्लायफिनख' थांला आङो नोंबो भौतिक खालामबाय थायो दे मा काले सिलेंनि खानायनि अमान दांनानैखौनो नोंबो होनदोना मानसिफोरा मानसिफोरा लोगोफोर हेबनो लुबैनानै माने ओरैनो नेवमानखौनो माबा खालामलाबाय थायो खानायनि अमान बुगुमनाया नों थैबाय आरो दा खानायखौ खाथुमफिनबा जाया भाबि सिन्थि हाबा खालाम लोगोफोर इदि बोरनाय नेवमानावनो हौवा हिनजावदो अखन्थि जालायनाय हिनजाव खुनु दिन हाबा खालामनाङा नेवमान एदावफ्लाबाय इखौनो नुदोना गामिनि फुजा दोङो थांनो ओंखारदो खानाय गावानो गोबावथार जानायनि थाखायसो आं ओरैनो खानायखौ माबाफ्लाना होबाय खानाया खाथुमबानो जाफिनो फाय आं आनजा थांसै दसे जिरायनोसै आङो बुरखायफ्लाबाय थानाङा खामला फै सरि फै नाङा थां सरि नाङा गथ'फोरा थांखाजोब्बाय थां आंहासो थाथ'गोन मोनजागोन नोङो आथुर जानाङा आख' नोंनिया इदिसो जादो जागौ जोबसिगोन बेलेगा आंखौ डिस्टार्ब होलायबाय आं मोनजाहैनो नोंलाय इदि जादो मोनसे ओंखारलांनो मोना न'निफ्राय मानो फैबाय थायो नोङो
दे जाबाय दे सरि भुल जाबाय फै थांदो गाबोनो आं मार खासियोमोन दन सुथि उथि देगोन आं नोंखो नों मा मोनखो दख'ना गानस्लायफिनना थानानै थांला होनना थाबाय आरो आंहा फै माबा है आंसो खालामबाय थानांगोन थां आं थांसिगोन हिनजाव मानसिफोरनि भाबा लेथ्रा मारलै बोरनो नागिरो हेबनो माने आद्रायनायलै आद्रायनाय होनो खोमालै इखो लोगोफोरना कमेन्टआव खोथाहरनाय आद्रायनाय होनो नामा आंनियाबो रागा जोंबा बेलेगसो दै बुद्रुगोन थब जेबानो बुद्रु जानांबाय ओमफ्राय इयो हाबा आरो ओमफ्राय फै सना फै गोरोन्थि जाबाय फै सना थुनानो मा जाखो हिनजावफोरदो हाबा खालामनाङा लोगोफोर रावबो हाबा खालामबाय बिदिनो जायो दे फै बोर लायो मानिबा इदि बोर लायो नोंखौसो नुबाय इदि बोर लायनाय दहायनो थांना मा खालामगोन नोङो हो गामिनि बुस्थुआव नों थाङा नोंसो आंखौ बिदि खालामो नोंखौसो नुबाय इदि बोरनाय बोरनाय नङा हौवा मानसिफोराबा न'आवनो थाबाय थानांगौ र' थफ्ला गोदांनांगौ ओइ थांनाय नङादोलै बार खनसे हलायनोखाबाय लोगो मा इदि खालामो आरो थाबायना थांगोन आं बाइक साइक गाखोलायनो आंबो नों इमान गफस जाबाय मानसिया हो थांगोन थाङा दा थांनि माना थुब जादो आं माबा खेला खालामबाय थानालै र' मा र'इलाय गारिखौथ' सलायनो हो इमान आथुर आरो गारि बोराय लानानै नों मोनजानाय नङा नाफा बिदि माने मोनजानाय नङा सानथारदोलै जानो गोनाव थांगोन नामा नों लासै सिं जानो गोनां माने मोनहैगोन ना दानो The next day. मा जाखो मोखां सुनानै उन्दुना थाफिनलायबाय नामा इयो लोंबावनो आरोबाव लोंबाव हागोमानि ओइ सा लोंफैदो मोखांफोरा मोजां मोनथो स्रां मोनथो मा लोंनि र' नाया लोंनोखौबा आगोल लोङै फैनानै ला सिं माबा उथिदो साफोरा लंफाय फट' सा जरे खैबा फुदुंनांगौ उथि नों लोंनो हागोन आलायनांगौ आङो लोंनायाव नोंखौ आं थिनदोंमोन फिक्स दोनानो बाथ्रा बुङालै फिक्स नानो लों आरो हाबाफोराव मावफै बे रानदुबगोन मोखांल' सुनानै थाबाय मा मलंलं फै दसे गैया इयाव इनो न' सिङाव साहा होफैलायनांगो नों मा खाया अखा बोथोरदो माबायदि आलाय सिलाय जाना दोङो इयो आरो थाबा बांसिन आलाय सिलाय जाबावो बायबार फै थांगोन आं सा लोंना थांगोन थाङा मानो आंनो थाफालायनांगोन नामा नोङो दा उन्दुलायगोन ना नोङो नों खर' सादो मायबादो जाबाय थागोन लोंनानै लोंनायावबा सायाखैमोन लोंबावनोबा लायना फैनि फुङावनो इखौबा मिनलायद' इखौबो लाय थांनो थै गाइखेर सालायगोन आरो ओरैबाबो दा गाबोन थांगोन नालाय एसे लोंलांखानांगोन ना दिनै होथारालै लोंनायाव खयसर नोंनियाव फैदो बिसिनायाव ग्र' उन्दुना थाफैबाय थागोन इयाव खर' गैया बाला गैया लोंना फेनानै न'खर सब आं न' सिबनोसै आं उथिफै फैबाय फै सान्दुं दुंहांबाय न' मा खालाय सिलाय हेस' खानसे सान्दुं गैयाबानो दाउफ्राबो गाखाजोबना थादो जानिया फैबाय फैबाय फैया सा लोंग्रोनि सा लोंदो दसे जनानै फै उसुंदो जना लोंनि इयाव लोंनानै थांबा जाया बाहेराव दायरा उन्दुलायगोन ना नोङो बेरे फुजा नोंसोरा बखिनो बिराद आराम मोनो आरो ना नों गैयाबा कटक थाल्ला मोजां मोनो जा आंखौ गैयाखौनो सानना ला बाहेराव थायथा आं न' सिङाव फुङावनो स्र' जायो हाबाफोरा आलाय सिलायनो जरे दा ओंखामबो जानायाव टाइमाव जमा जाया फै आयै दाउ मासे जालायनोसै दाउ थांनो गोनांनि दाउखौ जाबाय थायो खाननै खानथाम थागोन फैगोन दाउ बिफायबाय थागोन जाफैबाय थागोन दाउनो मासेबो थाला दसेल'सो खाननैखौनो फैगोन जानो फिसियाखै होमबा जानो फिसियावथ' एसे जाद्रायना ना मानसिया बाय जानायनिबो निमिट थानांगो खायफा दाउ होबाय थानांगौ सोरबा मासे जानो दे हिनजावबा फिसिया बिमानि दाउ फिसिनायखौ जानो जाबाय थायो है मा दाउ जानो नों मानो दाउ फिसिया जानांगोन ना जानाङा मासे
जानानै थांनानै फायथ'नांला मासे जादों माने फायनो नांला 이 맛있는 너니 맛있는 이 그러면 돼요. फायबाय थामनियानो थाया फायनायानो होमबा बुथारलायदो बार' मासे होख्लायलायसै जानांगौ जाय लोङैसो मानसि बोरो दावा बोरो आदारो बार' आदारो फै बहाय दोङो मोनजालायसिगोन लोगोफोर जानाय जानाय गोदोरनाय नामखा गोदोरनाय नाम ओइनि दाउआनो स्र' स्र' दं आरो जोब्बाय होनबाय थायो गोदो होथाराहाय आङो मानसिनि अमानाव जाबाय ओइ फिसा द्रायखौ जानबाय जाबाय थायो फायबानो दाउआनो स्र' स्र' दंसै इफोरखौनो आरो दाउखौनो जाजोब्बायनो ओइ फिसाखौसो हमबाय सैतान गोरोंसो फिसाखौसो हमो लोगोफोर हमदोंना फिसाखौसो हमखायो ओइनो हमथाव र' नोंनिया ओइ बिजामादैखौल' होनबाय था फिसाला जानो होनबा माबायो फिसालानि मोनथारा बेनिखायनो फिसा हौवानो गोदोखौ जाला बिजामादैनि गोदोखौ जादों फिसा हिनजावनि सैतानासो मानो तु ओंखामफोरालाय जायाखै नामालै दाबो बारु मा जाखो ओंखामफोरालाय आन' जायाखै दाबो जायाखै हाव लेथ्रा मा जादों आंसो गोदादों आं जागोन आरो नोंनो फायनांगौ दानलाय बेखायनोथ' फायथ'ना नुदो दा फायनबायबा हर लेथ्रा मानसिया जाखौनो नायबाय फायबाय थायो ओंखायनोथ' आथिंखौ गोलाव दोनदो आं गुसुंबानो उनाव बालायाखै आङो जानो नागिरदों आंनि दादा गोलाव गोसोनो दसेनो हाबबाय थायो मोननैखौ जाखोमानो नायबाय हामा थाव लगायलायनानै हौवा हिनजाव जमा जानांगौ हारसिं जाखांना मोनसे गोरोबा जाया एमं नायनि जानायल' हिनजाव खासे मालायल' फायबाय थागोन आं सावदों ओइ मोजालायदो बिखाया दे दसे जानि ओइ र' मोनथारो मोजाङै थाङो जाग्रा ओइयो सोरबा फैनाय सोरबा आरो गागा जाबावदोसो खोमा बेदर दे ओंखाम उखैबाय एसेबां गोबाव हारा जा जिमि मा मैदुफुल आलायखो दालियाव बाय होफारायदो मैदुफुल दालियाव मैदुफुल होना बुङाखै दहायनो आइया होनो होदो आंथ' होनो होआखैना मोजां जायो होननानै आं जानो मोजां मोनाखौ मिथिखायो नोङो आं जानो मोजां मोनखाया मोना जाबाय मिक्स जायो एख' जाया आइया होनो आं दालि गोजा संनो नायाखैमोन देसुं नों खासे आइयाबो मोनसे होनो नोंबो मोनसे होनो बिमा फिसा मा मोनसे बेलेग थेवबो आं होननाय बाथ्राखौ लानांगोन ना नोङो जायाबा थालै आंखौ रुवाथि मोननाङा हिंसा मानो खालामनोसो उदखियानो ओइ आं होना होनखाबाय माने उदखिया मोनसे खालामनो मोनथारनांगौ इसोरनो बेदरा मोनबावसो दाबो सिजोबनांगौलै जानो नांगौ गोथाव